बा मला मला बेरा होलायनाय जाखोलैलाय बा ख'खा सायनो नामायलाय औलै ओइ जिराय बोथोरानो बेनो नालाय दा सायलांसैलाय दाना बाजायालाय नानासेयाव दं दाना दं गैया मालाय मैया न'आव आलासि जानो थांदों ओइ हाबसेसो गैयाना हाबसे माने दंमोनलै दंनायालाय मैया मोनायाव आं लोखोन्दा होद दे बिदिबा लायदोरा र' बिदिब्ला लायनि आं दे थाथ'लाय लाबो गांनाया नांथारला दे माबारलु मैया हरनिसो माला मासि मोनलोंफेरै बायदि लोंखोब्रा बेलाय मोजाङानो माला बरिया माथो एसे सेंग्रा बैसोआवनो लोंलाबायग्रा जाखोब्रा नोंलाय थै एसे टेनसन जानानै लोंग्रा जालांबायलै दानि इसिबां टेनसन लायो नों सेंग्रा बैसोआवनो बिदिनो आरोलै सेंग्रा बैसो थैया गरम नोंलाय माथो हाबा जायै सिगां फेग्रा बुस्थुखौनो दाङा होनदोंमोनलाय बेटा साला थै फाग्ला मा रायखाङोब्रा नोंलाय ओरैनो मानसिफोर माबा सावदि बुंमारालै बिदिनोसै समजों लोगोसे सोलायनांबाय ओरैनो लोङाखैरा नोङो टेनसन दं नोंहा टेनसन माबा मोनसे टेनसन दङ दंनायालाय दंमोन आरोलै सेंग्रा समावलाय माथो जायो माथो जायाब्रा ओइ देख' दे बिदिब्ला खोन्थालायदो आंथ' मिथियाखैना माखौ खोन्थालायनोब्रा काहानिखौब्रा नोंनि बै सेंग्रा समनि लाभ स्ट'रिखौ दे जागायदो थै जायालै नोंजोंबो खोनासं बिदिब्ला मा ख'खा सायनोसै नामा? औ ओइ माइ गायनाय दुब्लि बारियाव साहैनो र' आं जाबायना जायाखै फैद' थांसै जाबायबा फाग्लिया एसे देलायनायजोंनो मासे समायसो गारोब्रा जाबाय र' थांसै हा बहाथो थांनो नागिरदों नोंलाय बेरायलाबायनो आबैमोननाव बोथोरफोरा मोजां नङा जाम्बिलाय हारसिं दाथां गिगोनां माखौबा गाखोद' थै जाबाय र' दे पाप खानायखौ तामाम खालामना लादों माथो नोङो बा डेन्जार नुदों माथो डेन्जार सोलायबाय गारलायबाय नों बायावनो
थै बारा इनसाल्ट खालामनाङाब्रा गाव गाव मडेल वाव बा मालाय मासे गोमोनब्रा बिसानैजोंलाय मा मेगन साबाय नामा नोंसोरलाय हट मेगनल' सान नङालै नोजोरबो नांगौ बिसानिखौ थोद मा सानोब्रा नोंसोरलाय मालाय बिनानावसो जायो खोमा दानि जुगाव रावखौ फोथायनायालै जाम्बाफोरलाय नुगोन मालाबा थोद माखौ सावरायबाय थायोब्रा नोंसोरलाय जेबो खामानि दामानिथ' मावखायानो बे जमा लोगो नांनानै माबा मोनसे खामानि मावबा मा जायो नोंसोरो है नोंलाय मा मावोलाय नोंलाय ओइ फैब्रा बेयाव दसे जिरायफै दै जिरायला नोंसोरजों जिरायनांगौबा नोंसोरबायदि बादुला जागोन आंबो थोद जिरायलै नोंसोरजों मासे दुगालिलाय दुइ बेफोरबायदिनि बाथ्राखौनो खोनासङोना जों खावनायासो हायालां दुइ मासे गोदाव सोराव मोनखोरा माबा मोनसे गोसोखांदोरा मा खालामनो थ' बिदिबा खौरां खावहैनोसै है जोसाव जोराव बानाय मोनलै माथो है मोनजानायावलाय माखौथो बानांगौब्रा थ' थांनांगौ थां गामसा गानना मना लाना फै दे थाब फैदो लाखिदो बैयावनो न'सिम दोनहैनांगौ नामा थै नाङा जाम्बिलाय मानसिफोरा मेगन सागोन जाम्बालाय माखौथ' गल'ल' नायबाय थाखो नोंखौ नायबा बहाला आं सना एसे देलायनायजोंनो समायसोगारो नोङो इस माखौबा आंलाय समायनाखाना थांदो दे सना दे बाय बाय नैयाव गंसे नै लाबलाय नायनि फै एखे नायबावनांगौ फै र' नै गंसे नै दे आयु माथो नायानो गैया होद नायला खोमालै टाइमबो जाबाय माथो खखा मालिकआ खखा नायफैनो थैद एथ' गेख' लाफायना जों दा नोंखौ जानोबोलै बेसेल' नाजों हाबसेल' हाबगोन माथो थांनोबा थांदोलै नोङो आयु थोद फाग्लिनो दानो फैबाय नोंखौनो गोसोखांना थानायनि थाब फैबाय आरो बहाथो थांनो ओंखारदों मना लाना बोराय बायदि ओइ खखाना नाहैनो आं हर स्कुटिखौ आं सालायनि नो मनायाला लाबो आंनोबो दे नाया बुरजा नांबा दे जागोन दे थांदो
आयौ मा खालामदों नोंसोरलाय बेयावलाय? है जों खखासो नायदों। जाबाय दानाबा साला खखा सिखाव नोंसोरो? ओइ नोंनि खखाखौ जों गंनैल'सो नायदोंलै। ओइ नोंसोरथ' आंनि खखा नाखौ नायजोब्बायलै लाबो नाया। होद नोंनि खखाखौ जों गंनैल'सो नायदोलै। नोंनि खखायाव नायानो नाङाखै एम्बु गोजासो नांदों। है नायहर माहर। ए हरा मा खालामदोंलाय? जालालै जाला खारदो थौ। ए नोंखौनो खनसे होगोनलां मासे गरमलै। होद गरमद्रायलै बेखौ हमथा मोनथोंलै मोनथों थांनो नोंखौनो आइदै नोंखौनो आइदै है आयौ खारदो आइदै हगार गुमै आइदै सेन्देलालै सेन्देला रलै नोंखौ मालाबा जाला सुलि मुलि उल्थेगोन। साला खावनोसो दिनैनिफ्राय आंनि खखा। साला बिसिनि थाखायनो खखा सानो हालां खावलाबाय थायो। ओइ थाथ'दो। होद मोनबाय नामालै बे मोजाङैनो? मोनमारबाय नामालै बेलाय? गरमद्रायबा मानसियाबो उफ मेंबायलै। साला खखा गावनो थाखायनो बेफोरबाय साला गायनो खिथाहैथारगोन र'। ए मा एफा गिदिर जानानै बिमानो खिथाहैनो बुंलायखोलै बे? थांसै। थौ दिनानो गाज्रिखा दिनै एकदमबारे। अना खानानो नोंहासो बुजा गारबाय नालाय ने। मबाइलाव थुबाय थानोसै नोङो मानसियानो नायजाथावला हामजोबथारबाय। ओरैनो थास्लायस्लाय जि सोंना होनि आङो खुन्दुं लायना फै। है आं जिखौनो दानो रोङा लाय आं। बिदि रोङा होननानै ओरैनो थाबाय थानोसै दानिफ्रायनो सोलोंखायाबा। बासै आंहा देनां बायना गानगोन आरो। बादुलि जाथारबाय बियो। हेलौ मासो लासै रायलायदों नोंलाय? आइ दं खाथियाव बेखायनो लासै रायलायदों। ए माथो खालामदों? ओरैनो जिरायना दं आं। फै बिदिब्ला जोंहा बेरायनो थांनि। दे बिदिब्ला। थाब फै दे। दे। अबाव थांनो नागिरलायखो? फैया बेलानावसो थांनो नागिरदों। बांद्राय देवानि जाथारबाय बियो र' नोङो। मा खालामसै नोंलाय? थौ लोगोनाव सोलायलांसै आं गस्लाखौ। र' नोंसोरखौ साला आइदै साला बिसानजो गोसो लाखायो र' नोंसोरखौ गारनायाव गैया र' बिमा रांखिनो खोन्थाथारगोन नोंसोरखौ। बिदि जादोंमोन घटनायाथ' दा ससे दंबावो। दा नोंहासो खोनासंगोन ना खोनासङा? दिनै जाथ'सिगोन खोमालै आंखौ अभार नांबाय दिनै। मालाबा खोनासंसिगोन दे आं जाथ'सिगोन। ब्ला नुजोब्बायलै जाथ'सिगोन खोमा। जाथ'सिगोन। मेगनाबो नुलायलांला माबा न'आवसो मोनलालाजोब्बाय। अभार नांबाय नामाब्रा नोंखौलाय? जाबायलै दे होमबा आंहाबो नांबाय माथोसे। होमबा दुब्ला उन्दुना थांसिगोन। मालाबा खिन्थाफिनसै आं।
माब्लाबा मोजां खोनासंफिनगोन दे। ओइ थांसै ना नों थांसै? थांनोसै खोमालै आं थांनोसै। दे आंहाबो खखा साहैनांगौमोन। आं उन्दुनासो थानांसिगोन। मालाबा खोनासंफिननो हागोन दे ससेखौ। दे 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 दा सिखारनानैसो साहैसिगोन आं खखाखौ।